हाब खोरोमा मा एफा जौ लोंग्रा जाखोरा बुन्दु औलै बुन्दु रश्मि नागारलांनायनिफ्रायनो जा जौ फाग्ला जालांबाय बियो फस्थायनांगोन बियो सानसे फस्थायनांगोन औलै बुन्दु औ सना नों आंखौ माब्लाबा बावना थाङाथ' आंनि सना नोंखौ थैबाबो बावना थाङा दाथ' नों बिदि बुंदों उनाव नोंनि गोसोआ सोलायाथ' हारि बाप्पा आं नोंनि खर'आव दाङा समाय लायो आं सोलाया दे थु थांनोसै थोदो हेल' सना नोंखौ जा नायनो लुबैदों हायोब्ला जों लोगो हमग्रा जायगायाव फैलाय दे बिदिबा थांगासिनो बेबी आं सफैबाय इमान गोबाव नेहोबाय आंखौ सरि बेबी आं एसे लेट जाबाय दानिया बुंदो रश्मि नों आंखौ मानो लिंहरामोन बेबी दिनै मोनायाव नोंखौ जा गोसोखांबाय थादों साया माया नोंनिल' महर जाखांफैबाय थादों हरसे उन्दुनो हायाखै बेखायनो आं नोंखौ लिंहरदों अ बिब्दिसो रश्मि फंसे खोथा रश्मि औ दे बुं खोरोम रश्मि नों आंखौ जेबायदि अनो जेबायदि केयार खालामो बे अननाया बे केयार खालामनाया सिमां जाना थाङाथ' बेफोर सिमां बायदि जानानै थाङोब्ला आंनि गोसो गोरबोआव जुजाइनि अर बायदि जाना थाबा थागोन रश्मि खोरोम नों मानो बिदि सानदों आं नोंखौ माब्लाबाबो बिदि खालामा होनबाबो रश्मि गोसोआ गिनाय मोनो वाव माथो समायनाथार हा ब्र बियो आंनि समायो दा समायो ब्र ओइ हेलौ नोंनि मुंखौ खोन्थालांनो हागोन ना औ हागोन मानो हाया जानो आंनि मुङा रश्मि अ नाइस नेम थेंक इउ नोंनि नाम्बारखौ होलांदो दे लादो दे अ खोन्थादो थेंक इउ दे बिदिब्ला आं उनाव कल खालामगोन अके दे बिदिबा जों थांनोसै अके दे रश्मिनावसो कल खालामनांसिगोनदां र' सोर नाम्बार गोदान हरखो हेलौ अ रश्मि मा खालामदों दं ओरैनो खबर सबरफ्रा माब्रै रश्मि
मोजाङानो। सोरमोनबा? आंखौ सिनायाखै बे दाख्लै लामायाव नाम्बार लानाया? सिनायबाय दे। नोंनि मुंखौसो सोंनाय जायाखै आं। आंनि मुङा रोदोम। माने आं नोंनाव फंसे बाथ्रासो सोंनो नागिरदोंमोन, नों खोन्थानो हागोन नामा? मानो हाया जानो। मा बाथ्रा सोंनो हागोन दे। नोंहा मोजां मोननाय दंखायो नामा? गैया। अब्ला नों आंनि जिउनि लोगोरि जानो हागोन नामा? जानो हागोन दे। हाब माथो बिलाय रश्मिसो। आं बुन्दुनाव कल खालामहरनि। हेलौ बुन्दु, माथो नोंना रश्मिया दस्रा सेंग्राजोंसो लाइन मारिगासिनो नैबे बिफां सायायाव। मा? बिदिबा आं थांगासिनो बुन्दु, नों नेबाय थाथ' बेयावनो। रश्मि, नोंनि आखला बिदिसो। मा नों आंखौ सोबाबाय? आं नोंखौ सोबाबाय। नोंनि आखलखौ माब्लाबा बिदि सानाखैमोन आं। मा आखल गाज्रि? सिगां नों आंनि गोसोआव मानो फैयामोन? नों आंखौ बिदि खालामनोमोनब्ला बावजोब्बाय नामा नों आंनि खर'आव दांना समाय लानायफोरखौ? नोंनि आंनि मोजां मोनलायनाया सिमाङा सिमाङैनो थालांसिगोन रश्मि। नोंनि खुसियानो आंनिबो खुसि। बाय। बेबी, नोंनि मबाइला हरलाय। रथ'। नों? बे फट'आ सोर? नों दे एफारा थगायसुला, आं नोंखौ माब्लाबाबो सानाखैमोन। मबाइला। रश्मि, रथ', प्लिज। खोरोमाबा आंखौ निमाहा होगोन ना होला? बेबा माइ थांखो? नागिरहैनांसिगोन आं। खोरोम, नों? सोर नों? आंसो रश्मि। नों बेयाव मानो फैदों? नोंथ' रोदोमनिसो। नङा खोरोम, आं नोंनिसो। नङा खोरोम, रोदोमा माब्लाबाबो आंनि जानो हानाय नङा।
आंखौ निमाहा होदो खोरोम आं सानस्लाबनो हायियाव गोरोन्थि मावफ्लांबाय आरो नों माब्लाबा गोरोन्थि मावलाथ' सरि खोरोम आं दिनैनिफ्राय इदि खालामला थ' थांनोसै बेफोर मा सिखारदो खोरोम थो खोरोम लासै लासै